एबसुनि सुबुं सांग्रांथिनि रेलिया साननैनि हाबाफारिजों क'क्राझारावबो जागायबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय परबतजरा बासबारि गोजौ खलब फरायसालिनि गुवार गेलेग्रा फोथारनिफ्राय हानजा सुरनाया जागायबाय। दिनैनिफ्राय जागायनानै बे रेलिया गाबोन थुंगेगोन। बेबायदिनो फैयै फैनानै सालाकाटियाव थुंगेफैगोन। मख'जाथावदि मटर साइकेल हानजा सुरनायाव गासै 300निबो बारा मटर साइकेल सालायग्राफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। गासैखौबो गाव गावनो गोसो गुदुं जानानै हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे आखाइ बायदि प्लेकार्ड लानानै समाजारि सांग्रांथिनि स्लगान होनायखौबो नुनो मोन्दों। हाबाफारिखौनो बानजायनानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। 9 अक्ट'बरनिफ्राय लानाय जि सुबुं सांग्रांथि रेलि दिनै क'क्राझार जिल्लायाव बियो माने जागायगोन आरो दिनै आरो गाबोन मोनथाम साब डिभिजन परबतजरा गसाइगाव आरो क'क्राझार साब डिभिजन बे मोनथामखौ कभार खालामगोन। जों बे दायो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि पबित्र जि मोनसे जोनोम जायगा बा बिथांनि जि बे थावनि बासबारियाव जों दङ आरो परबतजरायानो पबित्र गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मोनसे गोथार थावनि हिसाबै बर'नि जारिमिनाव बर' माहारिजों बयजोंबो मिथिजायो। आरो बे जायगानिफ्राय जोङो जोंनि महान उद्देश्यखौ हा हुनि जि जोंनि अधिकारनि बाथ्रा बेलेन ब्लकनि रैखाथिनि बाथ्रा बेलेन ब्लकआव जायफोर इलिगेलि जोंनि जायगायाव हाबफैबाय बिथांमोनखौ एभिक्सन खालामनांगौनि थाखाय आसाम सरकारखौ नारसिननाय बे दाबिखौ लानानै आरो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों फरेस्ट ओनसोलाव थानाय बर'फ्रा बिटिआरनि सिङाव बिटिआरनि बायजोआव जिखि ओनसोलाव थाया मानो हानि 2006 बायदियै लेन्ड एन्टाइटेलमेन्ट मोननांगौ बेनि थाखाय जोंनि दाबि आरो जोंनि पाब्लिक एवारनेस जोंनि बहुत गोबां मानसियानो जोंहा डकुमेन्ट्स गैया आरो जों डकुमेन्ट्सखौ प्रिजार्भ खालामा आरो डकुमेन्ट्सखौ माबायदि जोङो प्रिजार्भ खालामनांगौ आरो बिनि सायाव जोङो मोनसे सांग्रांथि लाबोदों। गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों मोजां सोलोंथाइ गोग्गो सोलोंथाइजों साफ्रोमबो बेक्तिया मोजां मानसि जानो हायो गिदिर मानसि जानो हायो सुबुं धोन जानो हायो आरो बिनि प्रमान जोङो जुदि नायोब्ला थांनाय समफोराव जोङो APSCनि रिजाल्ट नुदों बेयाव 13 जन बर' फिसाफ्रा क्वालिफाइ जादों आरो ACS APS बिथांमोना मोननो हादों। गोरिब गुन्द्रा न'खरनिफ्राय थांनानैब्लाबो बिथांमोना बे आसामनि गोजौसिन आनजाद हाइस्ट जि माने टाफेस्ट कम्पिटिटिभ एग्जाम बेखौ क्वालिफाइ खालामनो हादों। आं बिथांमोननो साबायखर बावदों आरो बे मोनसे प्रमान जोङो नुदों सानथाम सिगाङाव MBBS निटनि काउन्सिलिंनि उनाव जि एडमिसननि जि रिजाल्ट बेखौ नुदों आरो बेयाव प्राय 42 जन बर' केन्डिडेटफ्रा MBBS BDS गासैबो बिथांमोना क्वालिफाइ खालामनो हादों। बर' मिडियामाव फरायनाय बर' स्टुडेन्ट आरो गुबुन मिडियामाव फरायनाय बर' स्टुडेन्ट बिथांमोना क्वालिफाइ खालामनो हादों। जोङो फोथायो जे मोजां सोलोंथाइ लानो थाखाय मोजां परिबेस नांगौ सान्थि परिबेस नांगौ फोरोंगिरिया मोजाङै फोरोंनांगोन गार्जेना जोथोन लानांगोन फरायसाया गोसो होथाबना फरायनांगोन फरायनाय हुदाखौ बांहोनांगोन स्कुल कलेज गारनाय ड्रप आउट खालामनाय बे जोंनि समाजनि मोनसे ब्याधि आरो बे समाजाव बेबायदि खामानिया जायोब्ला समाजा गोग्लैसोगोन। दा बेखायनो साफ्रोमबो फरायसाया स्कुल कलेजखौ जोङो मोजाङै कमप्लिट खालामनांगोन मोजाङै फरायनांगोन। समाजाव ड्राग्सनि प्रचलना बारा जाबाय आरो ड्राग्सनि थाखाय जोंनि परियालफ्रा धंस जादों। ड्राग्सनि थाखाय इयुन जोलैया यां जेनेरेसना दिनै ड्राग्स एडिक्टेड जानानै लायो बिथांमोना इन रियेलि बिथांमोना जेबो मावा बिथांमोना दावरावल' खालायो आरो मुङा जेरै मानसिनि खामानियाबो एरै आरो बे मानसिफोरजों समाजा मालाबाबो लाब जानाय नङा। बिसोरो मेन अफ कनफिउज मेन अफ नयस आरो माखासे इउटिउबारफोर दङ जायफोरा जोंखौ जोंनि मोजां खामानिखौबो गाज्रि एजेन्डाजों गाज्रि नोजोरजों नायनानै माने बुंनानै क्रिटिसिजम खालामनानै दिनै प्रसार खालामो आरो बिथांमोननि साबसक्राइबारा बारायो। दा बेखायनो जायफोरा जोंखौ रायनानै रां खामायदों रां खामायबाय था बिथांमोननि लाइभलिहुड जागोन बिथांमोननि प्रफेसना माने डेभेलप जागोन आंहा बेयाव बुंनो गोनां गैया। खिन्थु मोनायाव नोङो माने उन्दुनाय समाव बा मोनानि समाव नोङो गाज्रि बेसाद जानानै फुङाव जुदि सोरखौबा नों गोसोखांनानै इउटिउबाव नोङो रायनोसै माने नोङो निउस बानायनोसै होननानै सानोबा बे हारिनि थाखाय खहा आरो बेफोरबायदि मानसिया माहारियाव बेसेबां कन्ट्रिबिउसन होबोदों आरो फिउचाराव बिथांमोना जातिखौ माबायदि गाइड खालामगोन बेखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा साननांगौ बिजिरनांगौ दङ आरो बेबायदि निउसखौ साबस्क्राइब खालामस्लायस्लाय बेबायदि निउसजों हारिया गावस्रागोन बेखौ बुजिनानै बेफोरबायदिनि सायाव थार बिसार खालामनायासो जोंनि गोनांथि दं होननानै आं सानो। आं बेखिनिखौ बुंनो फै बयबो फै जमदुवा दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय
गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाब गोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।